खुलुमबाय आंनि मुङा रिसुमि लाहारि आं बेयावहाय सेलक्स मुंनि मोनसे ब्रेन्डनि गस्ला दखान खुलिदों बेवहाय जेरै जिन्स लंपेन्ट फरमाल लंपेन्ट ओमफ्राय टि सार्ट बेफोरखौ मोनगोन आरो खालि हौवाफोरनिल' बेवहाय खालि हौवाफोरनिल' अनलि जेन्स मोनगोन जेन्सबाबो बेयाव किड्सनि मोननाय नङा बेबायदि आरो बेसेबां बेसेननिफ्राय जागोन बेयो स्टार्टिंआ 800निफ्राय दङ ओमफ्राय जोबनायावहाय 4000 बिसिम स्टार्ट माब्लानिफ्राय फैगोन बेखौहाय अलमस्ट 1 मान्थआनो जासिगोन खुलिनाया जायगाया जायगाया बियो गसाइगाव दिके रड बिनापानि माबानि बाफि लाइब्रेरिनि अपोजिट साइड बिनापानि लाइब्रेरिनि गोजौआवहाय फार्स्ट फ्लरावहाय बे दखाना रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन आंनि दखानाव फै नायफै खेबसे हाबनाय फै आरो दाथ' फुजानिबो अफार दं बाय वान गेट वान फ्रि गासिबो लंपेन्टबो गस्लाबो गासिबो अफार जायनो नांगौ लांफै गाननायफै लांनानै खेबसे औ जेखुनु रेटआव जेरै नों 4000 लाया मानो बे 4000आबो बाय वान गेट वान फ्रि गांसेबा गांसेखौ मोनफागोन नों अबे लंपेन्ट बायबाबो बेयाव मोनगोन 3000नि मोनसे माल लांबाबो बेयाव 3000नि एखे रेटैनो मोनलांगोन बाय वान गेट वान फ्रि लंपेन्टआ लंपेन्टआ 1500निफ्राय 2400 बेनि दङ ओमफ्राय 4000निबो दङ बेसे दङ सार्टफ्राबो बिदिनो सार्टफ्रा मेक्सिमाम 2400 बिदिनो 1300 बिदिनो मोनो मा मा ब्रेन्डआथ' आङो दा माखासे ब्रेन्डबो सोबावनो नागिरदोंमोन जेरैहाय एडिडास नाइकि बेफोरनि ब्रेन्ड जुथानिबो सोनो नागिरदोंमोन दा लासै लासैहाय सोलांनो सानदों